Bepare nongdों नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन Hello everyone, खुलुमबाय गोबाव समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बे भिडिअआ मानि बागै जागोन अब्ला लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअआ बबे प्रडाक्शनाव ओंखारगोन आरो माब्ला रिलिज जागोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि मुङानो जाहैबाय बेपारी ओमफ्राय लोगोफोर बे बेपारी अफिशियल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय ओमफ्राय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय फैनो गोनां बेपारी बे आपकामिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअ जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे आपकामिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअ जों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दायो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि लोगोसेनो फावखुंगुर थाजिम नार्जारी बिथांखौ आरो बिथांजोंनो लोगोसे गाहाय फावखुंग्रियाव दं जोंहा मनालिसा हाज'वारि बिथां आरो बे आपकामिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी बिथाङानो ओमफ्राय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां बेपारी बे आपकामिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो माब्ला नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बेपारी आपकामिं अफिशियल मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला रिलिज खालामगोन 7 डिसेम्बराव लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेपारी आपकामिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअखौ सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं